तामुलपुर जिल्लानि खोदोमगुरियाव मैदेरनि उदखारजों न' बां थेर बेथेर। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि बेन्दोंआव गोग्लैनाय खोदोमगुरि बगाजुलियाव मैदेरनि उदखारजों थेर बेथेर जालांदों गंसे नखरा। थांनाय हरनि 2 बाजिसो समाव हाग्रानि मैदेरा बोराय बुरि लान्था बसुमतारी आरो रानी बसुमतारीनि ओंखाम संग्रा न'खौ दुखुनांथावै थेर बेथेर खालामलाङो। न' बांखौ सिफायलांनायनि अनगायैबो नसुंसेनि बारि बागाननि गय बिफां थालिर बिफां बायदि खहा खालामलांदों। नखराव रावबो गैजायै बोराय बुरि सानैया दिन हाजिरा मावनानैसो नखर खुंबोदों। नाथाय दुखुनांथावै हरनि समाव ओंखाम संग्रा न'खौ सिफायलाङो। मैदेरनि उदखारजों बेफोरबायदि जावले जावले खहा खालामजाबाय थानाया ओनसोल नाङैनो रायजोफोरखौ जिंगायाव खोख्लैदों। हाग्रानि मैदेरजों खहा खालामजानाय दुखुथिया नखरखौ सुंथाफिननो सोरखारनि मददखौ हास्थायदों। होबाबो हाया बोराय बुरि सानैल' ओंखारनोबो हाया नाहरो आरो जों हाबफिनो न'आव नाहरो आरो हाबफिनो आरो बा मोखां नांगा नांगा एफा गोजौ बुस्थु बोरै होनो हानो सिखा रुवा दैबाबो बिसोर जेबो मोना जों बोरै नायनानै माबाय थानो आरो मानसिफोर लेंहरबायबाबो गैया रावखौबो हरनि समाव अखा हानाय जों खोनायाखिसै आरो जों सानैल'जों बोरै हानो एफा गिदिर बुस्थुखौलाय मालाय आरो ओंखारबाबो होसोफिनलायनो नागिरो। आरो थांनाय बोसोरावबो बिदिनो खालामदों एकदम न'खौनो बोग्लाबनानै दुलिखौनो माइखौ लांनानै हाग्रायाव लांनानै जाहैदों आरो बेवहायबो गैया मानसिफोर बुथुमनानै साफा सानै नेग्रा माखासे आरो माखासे फुखांनानै एसे जानो आन्थाखौ सोना लाबोनो मोननायसै हाग्रा बारिनिफ्राय बिदिनो खालामबाय थाफैयो बोसोरै उपद्रब खालामो सेमोनबो थासोमलि सेस जालांजोबनो हादों बेसेबा बुरजा गायदोंमोन सेमोनबो। मैदेरा माबेसेमोन? मानै। हरनि खैथासो समाव फैनाय? मा टाइम आरायथा ना मामोनथाय मैदेर होखांनानै उन्दुबा दाउला गिसिरदों होखांनानै बिसोर थांबा दाउला गिसिरबाय बिसिबां टाइमआव फैदों टाइमखौ मिथिलाय लाङा जोङो 2टा हरनि 2टासो समाव फैदों। बेनो आरो जे खालामनायालाय खालामो गुन्दैफोर दंमोन आरो माखौबा जालांबाय गारहरदों आरो मा जालांदो? गुन्दै जालांबाय माबा जालांबाय संख्रि बानलु ओंखामसो दंमोन बेखौ जादों। ओमफ्राय इन्जुरफोरखौ सिफायलांजोब्बाय। केरासिन तेल किनबा लागा हले केरासिन तेल दाम आजिकाলি 100-150 টাকা 200 টাকা কেজি হৈ গেছি এই কাৰণে আমি কেনেকৈ কেৰাচিন তেল কিনি ফেলে আমি জুই লৈ ফেলে খেদবা পাৰিম ছাৰ আপোনালোকে সহায় কৰক আমাক এই 2-3 ঘৰ আছে আমাৰ ইমান দিন ৰাতি সদায় ৰাতি আহে ঘৰৰ ওচৰত সদায় আমি ভোগবা লাগে ল'ৰা ছোৱালী আছে ভয়তে আমি সদায় কি কৰিম কি নকৰিম সদায় দুখ লাগে আমাৰ সদায় কান্দা খাটা লাগি থাকে এই হাতীৰ কাৰণে হাতীৰ মালিক আহাতে ছাৰ আহাতে এই ফৰেষ্টৰ ছাৰ আহাতে অলপ ৰক্ষা কৰি দিয়ক ছাৰ আমাক সহায় কৰক এই বৰষুণৰ ভিতৰত আমি কি পাম ক'ত কি পাই ফেলে আমি ৰক্ষা কৰিম আমাৰ জীৱনটো কেনেকুৱা বাচিম চবকেইটাইতো জীৱনটো বাচিবৰ কাৰণে বিচাৰে এতিয়া চানা এই বুঢ়া বুঢ়ী দুইজনক সহায় কৰক আমাকো অলপমান চাই ফেলে সহায় কৰক আপোনালোকৰ বস্তু এইটো ফৰেষ্টৰ বস্তু হয় ছাৰ আপোনালোকৰে হয় এইটো অলপ ৰক্ষা কৰি ফেলে সহায় দি কি আহে কি নাহে আপোনালোকে অলপ চাই দিয়ক এইখিনি কৈ ফেলে মই আৰু কি ক'ম।